जतन खुलुमबायखिया पहिलानो चिनी जत चबानि सेंक्रानो चबानि खुलुमु पहिलानो आनि जे फेसबुक पेज फॉलो खायतों नायनो फोन कहम ते आनि खा कहम ते हमजम कोब्लुम ते जों जतन साइमानो सुरमा कन्स्टिट्युएन्सी व चिनी टिप्रा मथानि अंगै बातायनाय चिनी बरम गोनां बाबुराम सतनामी बनो जों कप्लाय खानाय बागै जों जत लुकर सागथालाय दंगो ते चिनी बुबाग्रानि हामारि बाय बुबाग्रा नायकल फांबाय जों जत सागथारमे बिसिंतै जों चिनी खरांनो बुबाग्रानि खरांनो कप्लाय खानाय बाय जत तियार नायजाक गां अबनो चिनी जत चिनी आदम संनो आं खाका हामिया फारो दिनी चिनी बुबाग्रा साग हामिया तै फानो बो दिनी बिनि सागनि बागै वान्स बै सेक्रिफाइस खालायो चिनी कामे कामे थाङै नाव बुरुम बुरुम थाङै चिनी बुबाग्रानि चबानि खरांनो पिरतम मजाराव जों बेलेखिनो चिनी बुबाग्रानो पाइपले हामबायरि बोरिबाया बलायबो बलाय कुलपाया जे लिडार सागनि कौनो वान्स बै दफानि कौनो वान्स आसिके सेक्रिफाइस खालाय दङ आवन बागै चिनी बुबाग्रानो बेलाय बेलेखन हामबाय ताई बस कांगो हायना हाय मुइतु खालायनि मुसुं फिरो चिनी 23 तारिख खोनासनि उं आइखेना नरक जत पाल खालाय काम करन खालाय चिनी बाबुराम सतनामेना कप्लाय खालायने बगै नरक पाल खाय बोर्ड लायदि ते बोर्ड डिमान्ड बेसते जों अमन पहिला चिनी तिप्रा मथनि एमएलए गै थांनाय ते चिनी ग्रेटर तिप्रानि खरां गै चिनी एसेम्बली हाबैनाय आन बागै जत सुरिनाय चिनी बुबाग्रान बागै ते चिनी कैंडिडेट बागै ते जत चिनी लिडार्स नं बागै जों पाल खालाय जों चिनी बुबाग्रानि इमां न बसकांनि जे इमां न फुलफिल खालायनो बगै जों खरसा बेलेखिनो मा चुबालायनाय ते आमसनों सितुं ते जत युथ संनो नर तियार तंगदि चिनी बाबुराम सतनामी न जों कप्लाय खालायनानै नांनाय बाबुराम सतनामीनो कप्लाय खालायखा माने न चिनी बुबाग्रा कप्लाय इंखा चिनी बुबाग्रा कप्लाय इंखा माने न जों बसकांगो चिनी दफार यगनानि लामा मानखा आमन बागै जों जत पाल खालाय जों चिनी बुबाग्रा न लगिरलायनाय अमनो चिनी कासे याखिलिंनाय बसकांगो जों ग्रेडेटिबन दाक्ति मानन बागै ते जत सुरमानि चिनी आदं संनो चिनी जत खाका हमलु करनो आनि हामजामा कोकनो याफार हरो नरक जत तियार दंदि खोनासनि चिनी बाबुराम सतनामीनो गोबां बुद्रुवे आन्द्रसन मारिबो नरक कप्लाय खालाय लेजदि ते नरक जन काहाम गुरुं दंदि आनि सुरिमुं दंनाय नरक जतनि बागै तां हेगे काहाम गुरुं खालाय 23 तारिख बोर्ड डिमान्ड हामबाय बुबाग्रा आइग्लक थुं ग्रेडेटिबन दाक्ति न माननि सितुं ते जत लुकुरक आइग्लगि दंथुं हामबाय।